नांगौ भिडिअ खालाम भिडिअ जायोबा मानसि मोखां नङा बेखौ थुनांगौ आखाइ फारनैबो सिगां आगदानिखौना आगसिनिखौ बेखौ आगसि आगदा जायखिया बेनिफ्राय मेगनाव प्रब्लेम जायोबा नैबाव सेरनांगौ मेगननि पइन्ट बे मेगनाव प्रब्लेम जायोबा बेखौ सेरदो ओमफ्राय गोदोनानि प्रब्लेम जायोबा बाव दांबानो साखागोन नैबेनिफ्राय बिसिमा फुरा बे मानसिनि मोखां मण्डल बियो ओमफ्राय हाइ प्रेसार जायोबा बाहाय सेरनांगौ ओमफ्राय नैबे हाथाइ मेगन खुगाफ्रावबा बाव ओरै सेरबानो सोरबा मानसिनाव ओरैबायदि जाबावो नैबाव रग' रग' लुन्दुन माबा फारौ मेगनफोर बादि दाउथु मेगनफोर बादि ख्रि जाजोबबावो बेबादिबो मोनबाय आं ओमफ्राय ओरैबादिबाव बे नैबेहाय जनानै थायोबा बै लामासिमखौ नुहुरा जेबो मेगननि प्रब्लेमफ्रा बावनो मोनजोबगोन आरो आखायावनो थाजोबखायो ओमफ्राय बेफोराव थायोबा किडनिफ्राव अन्थाइ गोनांफ्रा बाव साखागोन आरो ओमफ्राय गोदोनफ्राव हो बाव सायो बावनो सागोन दङबा ओमफ्राय गोदोनाफ्राव प्रब्लेम दंबा बेफोराव सेरबानो साखागोन आरो गोदोनाफोरनि प्रब्लेमा मोनदांजोबगोन आरो गासिबो बावनो सानाय मोन्दोंबा बे आखाइखौ ओरै बे बिखाखौ ओरै फुवारनाया बेखौ खालामथारनांगौ बिखाखौ ओरै खालामनाया लोमज्रो खाज्रो जादों गाबलु गाबला जाबाय थादों अब्ला मा खालाम बे आसिखौ गासिबो नैबे गोजौखौ सेरजोब बेखौ ओरै सेर सेरनानै लासै एसे सेरनानै ओमफ्राय बेखौ मा खालाम ओरै सेरजोबदो बे ओमफ्राय आखाइखौ ओरैखौबो ओरैबो ओरै सेरदो एसे लासै सेरनानै मा खालामदो एसे ओरै लासै आखाइखौ सेरजोबनानै ओरै खालामनानै आरामनो बे गथ'नि आखाइखौ मोजाङै नाना होजोबबानो एसे लोमज्रो खाज्रो मोननायफ्रा दसेनो खारगोन ओमफ्राय मासिक जानायफ्राव सोरनाबाफोर अनियम बा उदै साग्रा दंबा थिग नैबे पइन्टआव 16 बार 1 2 3 4 5 बेबादिनो सेरनानै 16 बार सेरबानो थिखोना उदै साग्रा गाबगांबायग्रा नर्मेलाव फैगोन बे